खौआव गाबदों हनै बैसागु बोथोरखौ बराय हरदों खाम सिफुं सेरजा दामदों सेंग्रा सिख्ला गासैबो रंजाजोबदों सनितपुर डिस्ट्रिक्टनि बाजैमोन बेसेबांखिनि बेवहाय प्रग्राम नायनो फैदों खनसे आखाइ दिखांलाय अननानै বাজেই জানা যায় নব হোৱা নব সম্বন্ধীয় মোৰ কিমানজনী আহিছে অকণমান হাত দাঙিলে ভাল পাম থ্যাংক ইউ আপোনালোকৰ অকণমান আপোনালোকক ঝুকাই কিনে গাম দেই नोंथांमोनखौ एसे जंखायनानै खनगोन आं देग्लाय बैसागुआव फैगोन ना फैया सनितपुर डिस्ट्रिक्टनि बाजैनि बिनानावा हाबा बाजै नोंनि बिनानावखौ गोसोखांदों थांनाय बैसागआव नोंनि बिनानावजों मोसानायखौ नंगौना सेंग्राफोर बाजैफोरा हले बिराद साइसनिथार बा निस्सय बाजै जानायनि बिनानावफ्रा बिराद साइसनि जागोन আমাৰ নবসকলে খুব ধুনীয়া ধুনীয়া হয় গতিকে নব হোৱাৰ সিহঁতৰ ভণ্টি সকলোৱে ধুনীয়া হ'ব হয়নে গতিকে বাকীখিনি চেংৰা আমাৰ ডেকা ল'ৰা সকলক এৰি দিলোঁ দায়িত্ব Gracias.
Thank you.